आंनि साबसक्राइबार लोगो मोनदों आंहा आब' दिबिका आइजों एखेना इलाय आइजों एखेना हेलो फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो जोंहा दिनैहाय नै आंनि बिमाजों आंजों आंनि आमाइनि न'आव थांनो नागिरदों माने जोंहा आइनि न'आव थांनो नागिरदों आमाइनाव दा आङो सानबाय आंनि आमाइनि न'खौबो नोंथांमोननो देखायनो होननानै बेखायनो आङो बे भिडिअखौ लानांनाय जाबाय आरोना जों थांगोन बेंटलखौ मिन्थिखायोना नोंथांमोनहा जोङो थांबाय थानोसै भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना दे मोजां मोनोबा आरो मोजां मोनोबा नायनाङा बेंटल मोनफैबाय मोनफैनानै थांगासिनो नै बिमाया थाबायखौनो हायासै आमाइखौ नुबायबो आमाइया जोंखौ लामायाव नेफैदों नामा आंखौ नेफैदों आमाइ आंखौसो नेफैदों होनदों ओइ आमाइया मालाय बाजार थांनो नागिरदों आइ बायदि सार आइजों एखेना इलाय आइजों एखेना आइजों एखे दा मोनसैलाय न'आ आमाइखौबो नुबाय लामायावनो रा उनथिं खेबसै नाय मोनबाय गगेरागो आमाइनि न' दिन्दं गगेरागो आमाइनि न' मोनफैबाय आमाइनि न'आव आमाइखौ लामायाव लोगो मोनबाय दा बाजार बेरायनोसै जोंहा साहा लोंलायबावोसो दा लोंसै सिथाव मोदोमदों ओरैहाय बिराद बाङालिफोर दंना आयै ना मा जाथि दं ओरैहाय बाङालि ना बहुद बाङालि दं बिथिंहाय हानायखिनि देखायनोसै बाजार थांगासिनो आयं बिब' बिनानाव माबा 20 थाखा फवा होनदों आंखौ सिनायदों भिडिअ लानो फैदों आब' मा लांफैदों आब' आं नै जोंना आमाइनाव फैदों आंनि साबसक्राइबार लोगो मोनदों आंहा आब' दिबिका जि मोजां मा नाम जुमि अबेनि सालबारि मा लाखो आब' दासो नै बेदरा मोनजाखासिगोन आमाइनाव दे होमबा साबसक्राइबार लोगो मोनलायदों आरोना बेहा बेंटलाव फैबाथाय खालि बेग कभार लाङो मिथिबायना बेंटलाव मोनो बेहा बेग कभारखौ हाया मा मिथिबायना बेंटलनिखायनो जाय बेंटलाव आमाइनाव फैनो होनबाथाय खालि बिस्थिबार बारायल' लायो मानो होनबा बिस्थिबाराव बाजाराव बेरायनो मोनगोन ना बाजारखौ नुगोन ना बेखायनो बिस्थिबारखौल' लायो जाय बेंटलाव फैनो होनबाथाय ओमफ्राय जोंहा आइना लोगोफ्रा एकदम बेंगलि गोजा मोननो सिगां सिख्लायाव उन्दैयाव आरोना खुनुरुखुम दुगैखांगबाय आं गुसु भिडिअसो मा
दुरालाय आफा जोंहा हायाव ओंखाम जानोसै नै गाहायाव हायाव नङाब्रा थोरसियावसो जागोन ओंखाम जानोसै नायदोलाय दलिया होख्लायसैलाय जानाया जानांगौ जाबाय गोजो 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 रालाय रालायनो आरो ओंखामाबो माबालाय मा जोसाबावसोमोन ओंखामाबो जोसा जि जानांगौ जाखाबाय गोजो गोजो आरो आंलाय जानायाव डेन्जारखा मा ओंख्रिमोनलाय मा दालि आलुजों दाउ ओमफ्राय ना गोरान बाथोन ओमफ्राय गाजर लाफा ओमफ्राय मा दंमोन खोमा बावबाय जि जानांगौ जाखाबाय आरोना सान्दुङाव जिराय सान्दुं नागिरबाबो मोना थाब थाब खारथारो सान्दुङा थ' ओंखाम जाखांबाय गय जानोसैलाय ओमफ्राय जोंहा आदा दंना आदानि रेस्टुरेन्ट दङ बैथिं रेस्टुरेन्ट दायो थांसै आरो बेयावबो जाहैसैलाय थ' नायबाय था आदानि रेस्टुरेन्टखौबो नायनोबा बिदानि रेस्टुरेन्टाव थांसै नै बिब'आ एखे नांबायदिनो बुथेरारि जि फुंदों खावलाया गिदिर गिदिर नङाबा आं फैबा आं सिगां फैबा आंनो बिनि गस्लाया हामामोन आं मुथुमोन बे रानथिंथें मोना आब'आ ओमफ्राय दा फुंबाय खावलाया नालाय वाव अरे खाबाय थामोनसै ना थामोनसै दाइथिं खालामनोसै वा दाइथिं खालामदो बैनि दारिया मानसि मोजां दा जोङो थांबाय थानोसै दहायनो लेंलांदोंमोन आदाया थाब थांदे होननानै थांनोसै आरो नै बिमायाबो दानि रेस्टुरेन्टआ बेंटल बाजारनि सानजा माबा दलहापारा ना बेंटल बाजारनि सानजाथिं आरोना दलहापारा मालाबा फैनोबा फै मालाय फैखाजोबो खोमा नै मोनालायबाय मालाय अमा हांसिगोनलाय अमा थ' जोंहाबो जानोसै मोनजागोन ना मोनजाया नोगोर मानसि नुबाय आङो नै दा मा मानसि दङ बिदानि दखानाव थ' जाहैनोसै जाबा मा मोनजायो फैनो हागोन आरोना जाय फैसनाखै सफैसनाखै बेंटल बाजारनि सानजा दलहापाराथिं आरोना बास स्टेन्ड दंना बास स्टेन्ड फाख्रि बिफांजों ओंखारबोनांगौ मालाबा हाबफैदे बेंटल बाजारनि ओरैहाय सानजाथिं दलहापारा होननाया ओरैहाय फाख्रि बिफां दंना अट' स्टेन्ड दंना बेजों ओरै ओंखारख्लायबानो फैबाय थाबानो नुगोन आरोना आर'नाइ मा बियो फास्ट फुड ओमफ्राय सुइस दं गैला आर'नाइ फास्ट फुडावनो फास्ट फुड लोंसै बिराद गोथाव मोदोमदों ओरैबायदि सापात बरहा गाइखेर बरहा नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना आं लोंना लागोनसै ओमफ्राय अमा जानायखौ देखायगोन बा खुदै गखागोन आरो जाबायलै अमा खोमा सावगारिफोरनि होग्रा एसे देखायलांबाय लुगै आया लोमजानानै जायाखै सावग्राया हांग्राया लुगैया नामा लुगैयो मोनायावसो जायो जों